बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि सासे बर' फरायसा थामहिनबा दा हिसाबै खोनालायनो जोंनि बे बड'लेण्ड इउनिभार्सिटिया जोंहानि गेजेराव नायल' जाल' गेजेराव मोनसे जोंहा इउनिभार्सिटि जोंनि गेजेराव दा बे इउनिभार्सिटिया माखासे जोंनि एडमिनिस्ट्रेटिभ सिस्टेम नङिनि जाहोनाव जोंनि बे भाइस चेन्सेलर लाइस्राम सिंहनि माखासे जेनेबा गाज्रि खामानि जाहोनाव जोंनि बे एडमिनिस्ट्रेटिभ सिस्टेम आरो लोगोसे जोंनि बे इउनिभार्सिटिया मोजां सोलिया मानो होनना जों बुंनांगोन सासे स्टुडेन्ट हिसाबै जोङो मोनथियो दिनै गोबांखिनि फरायसाफोरनि लाइफखौ धंस' खालामनाय जादों मानो होननानै बुङोब्ला जों नुनो मोनो बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि आन्डाराव गोबांखिनि जोंहा एफिलिएटेड जोंहा कलेजफोर दङ जाय कलेजफोराव जोङो नुनो मोनो माखासे रोखोमनि प्रब्लेम आरो प्रब्लेमखौथ' जोङो गोबां रोखोमनि फेसखौ जोङो नुनो मोनदों दिनै जोङो साननो थाङोब्ला बिजाबनिफ्राय लानानै माखासे जेनेब्ला रिजाल्टनिफ्राय लानानै माखासे जोंहा टेक्स्ट बुकनिफ्राय लानानै माखासे फर्म फिलआपनिफ्राय लानानै माखासे रोखोमनि जोंहा डिसिप्लिननि बेलायावबो माखासे रोखोमनि एडमिनिस्ट्रेटिभआव जोङो नुनो मोनदों आरो बेफोरबायदि माखासे जेंनानि जाहोनाव दिनै माखासे फरायसाफोरनि लाइफआ दिनै बरबाद जादों आं बेनिखायनो फरायसा आंबो बेखौ नुदों जे बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव जोंनो भाइस चेन्सेलर नांगौ जेरैखि जाया जोंनो गोदान भाइस चेन्सेलरखौ जोंनो बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव जोंनो नांगौ आरो मानो होननानै बुङोब्ला आं थोंजोङै आंबो सासे फरायसा हिसाबै आं थोंजोङै आं दिनै रादाब नै निउस मिडियानि गेजेरजों आं खावलायनो लुगैनो लाइस्राम लारदु सिंह थामहिनबा भाइस चेन्सेलरखौ जोंनो बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव जोंनो नाङा आरो जोङो बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव बिथांखौ जोङो नागिरदों आरो बेनिखायनो आं गोसो गोरबोजों आं खावलायदों जाहाथे जोंनि बे बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव जाहाथे गोदान जाहाथे भाइस चेन्सेलरा जाहाथे फैयो आरो फैनायनि जाहोनाव जाहाथे सरकारा जाहाथे हेफाजाब होयो बेखौनो आसा फारिबाय फरायसा हिसाबै ভিচি প্ৰফেচাৰ লাইস্ৰাম লাডু সিং তেওঁ এজন কাপুৰুষ হয় তেওঁ বৰ্তমানলৈ এতিয়ালৈ পলাই ফুৰিছে তেওঁৰ বাবে যিবোৰ সমস্যা আমাৰ আগত সমস্যাবোৰ আহিছে যেনেকৈ আমাৰ একাডেমিক কেলেণ্ডাৰৰ মতে আমাৰ এক্সামবোৰ হোৱা নাই লগতে আমাৰ বেকৰ সমস্যা আছে আমাৰ ৰেজিষ্ট্ৰেশ্যনৰ সমস্যা আছে আমাৰ ইউনিভাৰ্চিটি ডেভেলপমেণ্টৰ সমস্যা আছে তেওঁৰ বাবে গোটেই সমস্যাবোৰ এতিয়ালৈ মানে চলি আছে আৰু তেওঁ আহিব লাগিছিল তেওঁ নিজকে প্ৰস্তুত কৰিব লাগিছিল বা সমস্যাবোৰ কেনেকৈ হৈ আছে চাব লাগিছিল কিন্তু তেওঁ নাই পলাই তেওঁ আৰু যোনে ৰক্ষণাবেক্ষণ দি আছে তেওঁলোকক আমি নিন্দা কৰিছোঁ তেওঁলোকক নিন্দাই কৰিছোঁ